नागिरबायबो नै देनजार गाज्रि नागिरखायो खेला हैनि माखासेया सिखारिफोर नागिरदोंलै आंना सिखारिफ्रा नै बिसोरलाय बेयावलाय मा खालामहैखो मानैसोलाय जायाफ्रामा नै नायथ' आइया बेना बोरैबा खालामबायलाबाय नै है नायथ' इयाव नागिरगासिनो नै एबारथ' हाबलांबाय इयो मेन लामाजों नै हाबलांबाय एबार बेबो होलांसिगोन एबार नै जोंना सेसा नागिरग्राफ्रा नायलाय नै गाजा होखायो खारनाया ओइ मा जाखो नोंसोरलाय ए मोनासै जाम्बे फैदो ओरै फै नागिरदों नागिर बबेजों हाबनोलाय साला नागिर हो जाम्बे नागिरदों दा बेयावनो दंलै इयो हनै नागिरदों बबाव दंथारो बे ओरै हाबलांबाय हैनि लामाजोबखा फैनाया खोनाबाय ओं अबाव दं नोंलाय अबाव दिलांबारि अबावथिं जोंनियाव दं नै